ओइ बमर' बेसेबां थाबायबावनांगौब्रा दे बेवहायनो जिरायथ'नोसै बिदि जिरायजायो नामा रुम नायगिरनाया साला गावना बेगा मोनसेल' ना आंना बेगा मोननै गोजोन मिथिबाय दा मोनसेयाव माइरं दं मोनसेयाव गस्ला गस्लि दं बेसे गिलिर दाय दसे जिरायथ'नि आरो बे दा मोनायाव सोर फाग्लाया जोंनो रुम होनांगौ जाखो होमबालाय बहा थागोन न'आव थांफिननोबो मोनाद्रायबायना दसे जिरायथ'निब्रा माबा मोनसे सानगोनि मा सानबावनो जेबो साननो गोनां गैला रुमबो गैला माबो गैला गोदाव सोराव रब्रा माबा मोनसे सानगोनि आं दसे जिरायनानै लादोब्रा साननै 11टानिफ्रायनो रुम नागिरदों बिदि जेबो जाया लोङा रुम नागिरबाय थाजायाना आंना सेन्देल फिथायाबो जलायलांनोसै दसे जिरायदोब्रा बेगा बेसेबां गिलिर लेखाबो दं माइरंबो दं गस्ला गस्लिबो दं बिदि रिदिं रिदाल लानानै गिदिंबाय थाजायाब्रा बेफोरखौ मावनायनि सिगां मानो सानाखैमोन आंलाय मा मावखो आं साला नोंनि थाखायनो गोदाव सोराव जानांदों नोंखौलाय सोर रुमाव सिख्ला लाबोनो खोन्थानाय आंनि रुमाव सिख्ला लाबोनायासो दायना हा नोंबोथ' सामफ्रामबो हराव जौ लोंबाय थायो सनथलाखौ लानानै बे सनथला फैबासो लोंनाय जायो दा नाथाय आं नोंनि बायदि सिख्ला लाबोनानै होखारजायाखैना बांद्राय खोथा बुंनाङा अमा राजा नोंबो सिख्ला सानै साथाम लानानै फैबाय बिनि सायाव लोगोनि गार्लफ्रेन्डखौ नोजोर होग्रा दाय साला बे नोंनि उथुमै लेखा सिख्लाखौ आरो रायखांलायबायना लटारियाव मोनबाबो नोंनि बे गार्लफ्रेन्डखौ नाङाब्रा आंनो नोंहानो लाबानो जाबाय दादुलिखौ दादु खुलायलायबाय थानो हागोन बांद्राय खोथा बुंनाङा मिथिबायना दा मा खालामगोन बेखौ सान बेनोथ' जादों मा खालामबावनांगौ जाखो जेरावबो माथो जेबो मिलायथारा बे हारसा बुरिनावनो थाहैनोसै नामा आं हारसा रायलायनो रोङालै बर'फोरनावबो रुमानो गैयाबा बबेबा रुमाव सिख्लाफोरल' दोनगोन फेमिलिल' दोनगोन जों बायदि सेंग्राफोरखौ दोननोनो नायग्रा माथो जेराव सेंग्राफोर दोनगोन बेवहाय रुमानो खालि गैया बे हारसा बुरिनावनो थाहैनोसैथ' आं बिराद ओंखाम उखैनाय मोनबाय आरो बिदि थफ्ला थफ्लि लानानै गिदिंबाय थानो हालालै आं आच्छा दे हारसा बुरिनावनो सोंहैफिननोसै होमबा औ थौ सोंहैफिननोसै माखौ सोंबाय थाबाखौ थौ सानैबो सोंहैनोसै नों सोंहैदोब्रा थफ्ला थफ्लिखौ बेवहायनो दोनथ' साला सब समावबो आंखौल' सोंनो होयोना थांब्रा थां आं थफ्ला थफ्लिखौ नायगोन ना जौ साला बाहाना नायगोना मोनाखै नामा मा होननानै बुंहरनांगौब्रा मा होननानै गाबज्रिनांगौ जाखोब्रा मानसि दंना गैया होननानै बुंलाय जौ साला सुवाद आंखौसो फोरोंनो फैदों नों सोंफैग्रोना एसेबां फोरोंनो रोङोबा गावबो सोंफैनांगौब्रा आं हारसा रोङाना बेनो जानानै गारबाय नों रोंनाय मानसिया सोंदोब्रा थोद सिरि था कलिं बेलालाय बहाथिं दङब्रा खुरे पेहि खुरा माथो रावबो जेबो बुङाखैलै बमर' नायब्रा नाय खाथियावनो दं কোন হয় তোমালোকে রুম লাগে আমি দুইটা রুম লাগে নাই আমার ইয়া এটাই রুম আছে দুইটা রুম নহব নহয় মানে এটাটো লাগে এটাটো দুইটা নালাগে দুইটা হয় নেকি মানে এটা রুম লাগে আৰু থাকিব কেইজন আমি এতিয়া দুই আছে দুই পাছফালে তিনটাও হ'ব তিনটা পিছত আমি কথা পাতিছে মাৰ লগত আগত হয় নেকি মাৰ লগত কথা পাতিছে হয় বাটা পাতিনি গয় আচ্ছা তোমালোকে কি কৰে আমি পঢ়িবাই কৰে আমি কলেজ যাই কলেজ আচ্ছা ঠিক আছে বাকি নিয়ম বিলাক মায়ে কলে চাগে মানে বুজি পাৱা নাই আমাৰ ইয়াত থাকিলে সন্ধিয়া 6টা বজাৰ আগতে ৰুম সোমাব লাগিব হয় বুজিছে ৰবা মই মাক মাতি আনিছো আজাকলে অমাৰা যা दोनगोना दोनानो जाथ'वाखै होमबालाय मानोथो मिनिनो ओंखारदों नोंलाय आसला डेन्जार हेबिखा माथो जेरैखि जायाबाबो बेयावनो थाथारनांसिगोन जालायबाय दा सिख्ला नुग्रोमोना सालाया ओंखारगोरखाय साला सुवाना बेनि थाखायनो होखार जानांदों साला आरो दाबो सिख्लानि थाखायनो फाग्लाबाव আকৌ আহিলা যে কি হল ৰুম লাগিবাই কৰিছে ঠিক আছে ৰুমটো দিব পাৰিম কিন্তু কিছুমান কথা মনত ৰাখিব লাগিব মানে আগতেও কৈছো সন্ধিয়া 6টা বজাৰ আগতে ৰুমত সোমাব লাগিব কোনো ছোৱালী আনা আনি নাই আৰু পাৰ্টি একেবাৰে নচলিব ৰাতিপুৱা 6টা বজাত পানী দিয়া হ'ব আকৌ দুপৰীয়া দিয়া হ'ব তাৰ পিছত সন্ধিয়া 5টা বজাত হ'ব থাকিম মানিম বুজি পাইছানে মই কি কৈছো একদম ঠিক আছে তোমালোকে থাকিব পাৰিবা কিন্তু আগতে তোমালোকে মোক এডভান্স দিব লাগিব এডভান্স হয় এডভান্স ৰুমৰ ভাড়া 4000 তে তোমালোকে 4000 দিব লাগিব মোক আচ্ছা ओइ फैसा हरदोब्रा मानि फैसा लय आइला मा सोंनाय जादोंलै रुमनि थाखायब्रा रुम भारा आंनाव बारा गैयालै बेसेबांनो 4000 नो आंनाव 2000 ल' दङब्रा 2000 खौ नों होदोब्रा सानैजों 2000 होनोसै माने आंनाव फैसायानो गैया मा होनखोब्रा मा फैसा गैयालै औलै आंनाव फैसा गैया उनाव होगोन आं नोंनो दा नों होनानै होथ'दोब्रा आंनाव फैसा गैयालै 2000 ल' दं आं फैसा गैयालासिनो रुम नागिरोलै मा थानाङा नामा आं हारसिं थागोन नामा होमबाबो फैसाथ' थानांगौना नोंनाव
दा मा खालामबावगोनब्रा मानिगोन ना मानिया नायनो र' थां 2000 होग्रो होननानै बुं माथो उफायबाव আন্টি এতিয়া 2000 দিম 2000 খালি দিম নাই নহ'ব একেবাৰে দিব লাগিব এতিয়া পইচা 2000 আছে এতিয়া কালি দিম কালি আহিব পইচা আহিব নাই নহ'ব কিয় নহ'বলৈ আন্টিলৈ আজি একদিনহে কালি ৰাতিপুৱা দিম ৰাতিপুৱা আজি কাৰণে এৰি দিয়ক আৰু মা কাইলৈ ৰাতিপুৱা লৈ ল'বা হয় ধন্যবাদ ঠিক আছে কালি ৰাতিপুৱাই মোক পইচাটো লাগিব 10টা বজাৰ আগতে মুঠতে দিবই লাগিব দিম পইচা কালি পাম আমি নিদিমকৈ নাথাকে না আন্টি আমি নপলাই আমি নপলাই খুটো নাযায় আমি ইয়াতে থাকিম ইয়াতে পঢ়িম ইয়াতে কলেজ যাই বাই কৰিম হ'ব বুজি পাইছোঁ জানমণি যোৱা সিহঁতক ৰুম দেখাই দিয়া ঠিক আছে মা আহা মোৰ পাছে আহা ৱাও জানমণি নে হেই শালা बांद्राय फुथि जाना थौ मा सानाबाय थाखोब्रा थौदो बापावो सन्थला गुस्ति थरला मा नायदोंब्रा मबाइलाव सासे सिख्लाखौ नायगासिनो दङलै आं मैयानिफ्राय नायनि सोर सिख्ला नायलाय बापावो पुर्निमा अखाफोर गावदां नायनोबो मोजांथारना बे मोजां नुखाबायलै आं सिंगोल बावसोनो माखौथो नायबाय थाखो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनानै रायलायदो आरो एथ' गुफुर गावदां मानसिया आं बायदि थरलालाखौ गोसो थोथारगोन ना मानो गोसो थोआ बेलाय खेबसे ट्राइ खालामनानै नायना गोसो थोनाय गोसो थोयै बेफोर उननि बाथ्रा नांगौ नामाब्रा लोंनो मोनबानो जायो नामा जानो मोनबानो जायो नामा आंनो लोंनाय जानायाबो बेराफारसेथिं थागोनब्रा दावरायफोरखौबो नांगौ जायोलै मिथिबायना बेनिखायनो एसे फान्दोफोराव सानानै दोन सासे नोंहालाय ओइ दांनिखौ बादो मा लामा गेजेरावनो बाइकफोरखौ दोनथेनानै होयो थांलाय फैलाय खालामनांगौआव बेबो हरफोराव नुलायलाङा आरो सोरमोनलै बे बिखौ हाफां होनो खोमालै आंबो बारा मोजां मिथिया मानसिखौलाय नुबाय थायो नामखौसो सोंनाय जाया बा मोजांथारमोन माथो नोजोर दाहोलै अमा राजायासो नोजोर होनानै दोनदों बेलाय सोर सासेखौ नोजोर होनानै दोनाब्रा गावनि न'खरनि हिनजावफोरनि अनगा गासिबो हिनजावखौ नोजोर होयो बे अमा राजाया सुवादा बहा दङथाय मानसियालै रुमनिफ्राय होखाबायमोन खोमालै बिसोरखौ बापावै रुमनिफ्राय होखारजाबायमोन होमबा औलै दावराव दावसि जादोंमोन ना थांनाय हराव दा बहा दङथाय आंबो सोंफैनासैलै दहाय फन हरबाबो थिखोआखै बिदिसो होमबा खोथाया आच्छा दे नोंहा थाथ'दो आं फैबाय पुर्निमा अखाफोर गावदां जेरै मुं एरैनो गावदांदांथार माथो मेसेज हरनांगोन एसे नाया जेयाव नांबायबायो खोमा सन्थला थरला महर मोखाङालाय मा गोसोआ साफा जाबानो जाबाय आयु मालाय बिदि लिरलायलायथारदों बिराद मोजां गोसोनि मानसिखा खोमाहाय महर मोजां नाया खोमा बेनिखायनो बिदि लिरनानै लादों नामाबो मोननै गोजोन माथो सन्थला थरलानो आंहा थरलाला मोजां नुथारदोंहाय मा गुफुर गावदांदांथार मानसियाबो मेसेज हरलायथारदों माथो आंखौलाय रायलायनि र' आंबो बेफोरबायदि सेंग्रा मोननांगौआ जोबोद गोब्राब जाय सेंग्राफ्रा महरखौ नङा गोसोखौल' नायो दानि जुगाव बयबो महर नायसै आंथ' गोसोमसोमथारहाय नामखौबो पुर्निमा अखाफोर गावदां होनायखायसो बयबो आंखौ गुफुर गावदां साननानै फ्रेन्ड रिकुवेस्ट हरो मेसेज खालामहरो फट'गाबोथ' बिउटि प्लासजोंसो गुफुर खालामदों आं नङाबालाय आं बायदि मानसिखौलाय सोरथो नायसनोसै बे थरलाया मोजां जागोन बायदि मोनदों आं रायलायनोसै आं बे थरलाजोंनो माबायदि साननैसो रायलायनायावनो मिथिखागोन आं ओइ खेला हामथारबाय फ्रेन्ड रिकुवेस्टखौ एक्सेप्ट खालामबाय अखाफोर गुफुर गावदांखौ नङाबा सोरबाफोर जमा बैसा खालामलाबायगोन जानांगौ लोंनांगौ रंजानांगौबाबो हिनजावफोर नांगौ जायोना गेजेर बेनिखायनो पुर्निमा अखाफोर गावदांखौनो लोगो हमहैनोसै आं बेखौनो टुरलाप खालामनोसै आं है बालि हासुनो ओंखारलायबाय दासो माने इसिबां हासुनो ओंखारनांगौ दे बेयाव हासुबाय थाबा दा सोरबा नुफैबा मा जानांगौ दे है होमबाबो हासुनोसै आं हासुखांबानो रायदों जेबो नङा जारौ आं जेबो नुवाखै ओइ लाजिया नामा नों मालायनि हासुनायखौ नायखुमानो आं नोंखौ रायदावनो होननानैसो नेथ'दोंब्रा मा बिदि रायदावनो होननानै नेथ' जायो नामा मालाय सिख्लानि हासुनायाव माथो खालामबावनो उपायथ' गैयाना नों हासुबाय थानाय समाव नोंखौ रायदावनो हायाथ' आं बिनिखायनो नोंनि हासुखांनायखौसो नेबाय थादोंमोन आं आयौ माबायदि गुन्दा मानसिहाय नोङो रायलाय आं नोंजों र'ब्रा र' आंनि उन दाफै ओइ जारौ बे मोनायाव हारसिं थाबायनाङाब्रा फै आं नोंखौ न'सिम दोनलांनि नाङाबा आंनि नोंनि दोनलांनायखौ
गाबागाव लामा गाबागाव थां आंहा हारसिंनो थांनो हाखायो बापावै खुगाया माथो बानलु राजा बायदि गोसाथार थेव फसायबायलां फाग्लिखौ अमा राजायाल' नोजोर दाहोथोंलै आंनि जानो गोनां सैनायखौ এয়া হৈছে তোমালোকৰ ৰুম থ্যাংক ইউ ইটস ওকে শুনিবিচোন হয় কোৱা তোমাৰ নামটো জানমণি না নমস্কাৰ মোৰ নাম জানমণি শইকীয়া ৱাও ৱাও নাম ৱাও ৱাও বিউটিফুল হণ্ডেব্ৰা বিউটিফুল নাম বিউটিফুল আচ্ছা জানমণি তুমি ফৰাইবাই মানে পঢ়িছে না হয় মই পঢ়ি আছো এতিয়া মই বিকম সেকেন্ড ইয়াৰৰ পঢ়ি আছো আচ্ছা কলেজ নাম মোৰ কলেজৰ নাম লাবাৰাগুৰি কি গুটি নহয় লাবাৰাগুৰি মই লাবাৰাগুৰি ষ্টুডেণ্ট হয় আৰু তোমালোক আমাৰ কলেজ নাম থাৰ্চিখুৰাই কলেজ আচ্ছা থাৰ্চিখুৰাই কলেজত পঢ়ে হয় থাৰ্চিখুৰাই কলেজ ঠিক আছে তেনেহ'লে ভাল আমি ইয়াত থাকিম পঢ়িম ভাল হ'ম মানুহ হ'ম ভালকে মানে স্কুল যাম আহিম থাকিম গেট বন্ধ হ'লে আহিম নাই নহ'ব গেট বন্ধ কৰাৰ আগতে আহিব লাগিব নহ'লে মায়ে গালি পাৰিব আচ্ছা তুমিতো গাড়ী ফাৰিবাই কৰিব না নাই এয়া মোৰ কাম নহয় মাৰ কাম হয় তুমি বি ষ্টুডেণ্ট মই বি ষ্টুডেণ্ট অলপ বুজাবুজি থাকবি না কেতিয়াবা লগৰ ঠাত যাইবে কৰিলে অলপ সন্ধিয়া বেছি হ'ব ৰাতি বেছিটো হ'ব পাৰে তেতিয়া উপায় আছে উপায় ৰুমত সোমা কিবা উপায় সেইটো কথা ঠিক আছে মোক জনাবা কিন্তু সদায় তেনেকৈ নকৰিবা দেই নহ'লে মায়ে মোকো গালি পাৰিব ঠিক আছে বাই গুড নাইট थोद मासे फाग्लिया मोजांथारलै बे जानमनियालाय ओइ न' मालिकनि फिसाजोसोलै बांद्राय खुसि जानाङा न' मालिकनि फिसाजो जाखो मा जाखो बांद्राय खेला खालामनालै थुदु रुम सिङाव रुमालाय मोजांथार माथो बिसनाबो दंखालायो दामासो एसे बारा जाबाय नामा 4,000 गोजोन बिसना मोननै गोजोन होदों रंजाबावसो बेनि सायाव मेट्रेसबो दंफाबावो बेलेग मालिकबा बिसनाखौ होनाय नङामोनब्रा मालाय बिखुनजोखौ खोब बाख्नायसोदों नामा बाख्नायाखैलै रुम भारायाव थानायनि एक्सपिरियेन्सनि खोथासो बुंदों आं हले बैथिंजाय थागोनलै चार्जिं पइन्टआ खाथियाव दं माथो हरद आंसो थागोनलै थै साला आंसो थागौमोन ना बिथिंजाय चार्जिं पइन्टखौ लानानैबो दावराव खालामबाय थानो हालै नों बम्ब्र बेबो नोंनिसिम मोनहासहैखायो दा बेवहाय थादोब्रा नोङो बे मोनसेयाव नोंनो थानो हाया नामा आंनो चार्जिं पइन्टखौ खाथिसिनाव मोनबा मोजांसिन जायो आरो बांद्राय बुंबाय थानालै बे रुमखौ मोनदों बेखौनो रंजा साला रोङाबाबो हारसा रायलायनानै जेने तेने मोनदों आरो बिनि सायाव चार्जिं पइन्टनि थाखाय बिसनाखौबो नांगौ बेनो साला ओंखामसो उखैनाय मोनगारबायना ओंखाम उखैनायालाय आंबो उखैबाय नाथाय मोनसे खोथालै अमा राजा रुम भाराया गाबोन फुङावनो बिदों दै 10टानि सिगाङावनो आइला नंगौथ' आरो दा आं बहा मोननांगौ जाखोब्रा र' बिफानाव बिहरनि आं साननिफ्रायनो फन हरदों नोंनो मानो रिसिभ खालामाखै फनखौ माबालै आफा आं एसे बिजिमोन कलेजाव क्लासखौ एसे बारा खालामदोंमोन आं दिनै नोंफाखौ थगायदों नामा माथो रुमनिफ्राय होखारबायनो नोंनोलाय सोर खोन्थाखो नोंफाखौ मिन्थिया सानदों नामा मा खालामनानै मानि थाखाय रुमनिफ्राय होखारजाखो नोंखौ आं फरायनो थिनहरदोंना सैमा बांग्लाफोर बायदि जानो थिनहरदों नङालै आफा रुम मालिकआ एसे खेस्राखामोन रुम मालिकआसो खेस्रा ना नोंनि आखलासो खेस्रा हो माथो जौ लोंबाय थायोनो हरबाव नों एबार फैसा आंनाव नायनि आं माबायदि फैसा बियो हेल' आफा थै साला दानगारगारबायसो मा होनखो रायहरबायसोलै बिफानिफ्राय फैसा मोनगोनखौ आं आसा खम खालामखाबाय बे मासाव आं आफानिफ्राय फैसा मोननाय नंखाला होमबालाय मा जाबावगोन गाबोन फुङावनो रुम भारा होनांगौआ र' नार्जि बुदांनाव फन खालामनि नार्जि बुदाङाबो थागोन ना जोंजों बिनिफ्रायबो फैसा बिनोसैब्रा आं थाब आं हले उन्दुनो ओंखारबाय ओंखाम सोंखाम जालां उन्दुनोसै मा जालायखो जेबो जायाखै माने रुमखौ मोनबायमोनलै नार्जि बुदां आच्छा माबायदि रुमालाय मोजाङालाय रुम मालिकआ हारसा आरो ओमफ्राय मानो फन हरदोंमोन आंनो आइला नों थाया होमबा जोंजों ज' थाया होमबा नों आं दानो बुंनो हाथ'वा आं साननैसो न'निफ्रायनो थांलाय फैलाय खालामगोन बिदिब्ला नों थाया होमबा नों आं बुंखाबायना आं साननैसो थांलाय फैलाय खालामगोन न'निफ्रायनो बेनि उनावसो बुंनो हागोन आं गुड नाइट आइला जामाइला मा जाबावनांगौ जाखोब्रा मा खालामबावनांगौ जाखों दा बिफायाबो फैसा हराबा नार्जि बुदाङाबो न'निफ्रायसो फैगोनबालाय सोरनाव बिबावनांगौ जाखोब्रा दुमफावनावनो बिहरनि रं दासो मोनदों आं दासो गोसोखांनो रोंदों आं दुमफावखौ बेसो गेजेर हेल्प खालामोलै आंखौ बेबारावबो खालामगोन खोमा र' फन हरनि बेखिनि फैसाजों अमा फिसा बायनांगौ आंहा आरो फुजानि दखना गोदानबो गांसे बायनानै लानांगौ नङाबालाय सोरथो होनोसै जोंनोलाय गावबागाव बायनानै लायाबा सोरथो फन हरलायखोहाय फैसा सानफुनायफोराव हेलौ ओइ दुमफाव आंलाय अमा राजा नोंलाय आंनि नाम्बारखौलाय बोरै मोनलायखो आंखि नोंनि नाम्बारखौ मोना जायो नामाब्रा मानो फन हरदोंमोन माबालाय दुमफाव नोंनाव फैसा मोनथ'गोन नामाब्रा मानि फैसासै गैया आंनाव
ओइ दुम्फाव रुम मालिकनो फैसा होनो थोआ जाथ'दोंलै जोंहाना बिफाया लोमजानानै दङ एसे बेनिखायनो फैसाखौ हरनो हाथ'वाखै हायोबा नों हरथ'दोब्रा आं फैगोन सप्तायाव हरफिनगोन ना बिफाया हरबानो आं अमा फिसा बायनो नागिरदोंमोन आरो अमा फिसायालाय मा मोनबाय थागोन ना नों उनावबाबो नाथाय आं रुमखौ बेफोरबायदि हरखाबनो होखारजाबा बहा थाहैनांगौ जाखोब्रा लासिं सिंलाय आयौ नोंना रुम मालिकआ फैसाखौ साननैसो नेथ' होनबाबो नेथ'आ आरो होद नेथ'आ जोंना हारसासो रुम मालिकआ बांद्राय बुजिनो नागिरा माथो बर'सोमोनबालाय ओइ बेफोरखौनो सोंबाय थायो नामाब्रा देब्रा दुम्फाव आंनो 3000सो फैसा हरदोब्रा आंनाव फैसायानो गैयामोनहाय आं अमा फिसा बायनोसो दोनथादोंमोन आरो फुजानि दखना बायनो होननानै नों जुदि थाब हराबा मा जागोन दे सप्तासेल'ब्रा सप्तासेखौ नेनो हाया नामा नों मारगोथ' सप्तासेल' मारना औ ब्रा औ दे होमबालाय गाबोन हरगोन आं नाङालै दानो हर दानो अनलाइन खालामनानै हर आंनाव केस फैसासो दङ आच्छा आं गाबोन फुङावनो होथारनांगौमोनलै फैसाखौ बेसेबां टाइमाव 10ता बाजिनि सिगाङावनो होननानै बुंदों होमबालाय गाबोन फुङावनो लांफैदो आरो मा गाबोन फुङाव लांफैलाबायनांगौ जाखो आंलाय आंनाव फैसायानो गैयाबा नों टाउनाव फैबा होफैदोब्रा आंनो है नोंबो जाथसै जागोन दे थेंक इउ दुम्फाव थेंक इउ आंनो थेंक इउ नाङा जायखिजाया आंनो सप्तासेनि उनाव मोनबानो जाबाय जागोन दे आयै फैसाखौनो दसेल' नुनाय जाथारसिगोन माथो अमा राजानोसो हरनांसिगोन आरो आंहा अमा फिसा बायनांगौआ बालनि बे अमा राजायाबो बे समावसो फैसा बिनांगौ आरो सप्तासेनि गेजेराव होफिनो ना होफिना बियो गवा माथो बियो होफिनाबा न'आव थांनानै बिथारगोन आं दासो गोसोखौ सान्थि मोनबायलै ओइ बमब्र फैसानि टेनसन गैला मोनबाय एकदम माबायदि उन्दुखोब्रा दसेनो आंबो उन्दुनोसैलै साला ओंखाम जाला दिनै हेलौ गिरि नों आंखौ गाज्रि मोनथारबाय नामा मानो आंनि फनखौ रिसिभ खालामाखै नों आं नोंखौ गाज्रि मोनाखै नार्जि नाथाय नोंनि गार्लफ्रेन्डआसो आंखौ फन खालामगासिनो बियो आंनि गार्लफ्रेन्ड नङालै आंनि एक्स गार्लफ्रेन्डसोमोन नोंनि एक्स गार्लफ्रेन्डआ मा आं मिन्थिया आंखौ मेसेज खालामनानै बायदिसिना बुंहरगासिनो ब्लक खालामनानै लाबाबो बेलेग नाम्बारजों मेसेज हरबाय थायो आंनि नाम्बारफोरखौबो सोरनोबा हरबायसो खोमा सोरबा हौवाफोराबो रं नाम्बार जाहरबाय थासै आंजों बियो बिदिसो खालामगासिनो होमबा नार्जि नोंसोर सानैनि गेजेराव आंखौ दा लाबो आरो अन्नानै नोंबो आंखौ फन दा खालामसै बे बादालिया मानो बिदि बुंहरनांगौ सिखिरिखौ गावजों ब्रेकआप जानायानो मास मोनथाम गाहाम जाबाय गावहा गुबुन सेंग्राफोरजों गोसो थोबाबो आं जेबो बुङा नाथाय आं गुबुन सिख्लाफोरजों रायलायबा बेहा मा नांजायो मानो बे सिखिरिखौ बायदिसिना बुंनांगौ मा जाखो बादालि मा जाखोसो होननानै बुंदों नों सिखिरिनो मानो फन हरदों आंनि गोसो नोंनि गोसो होनबानो जागोन नामा नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैया ओमफ्राय नों आंनि रिलेशनशिपआव मानो हाबनो नागिरो आं सिंगोलथा मिंगोलथा नोंहा मा नांजायो आंखौ गारनानै बेलेग सिख्लाखौ मानो गोसो थोनांगौ नों आच्छा नों जे बेलेग सेंग्राफोरखौ गोसो थोबाय थायो बेफोर मा नों गुबुन सेंग्राफोरखौ मोजां मोननो हायो नाथाय आं बेलेग सिख्ला मोजां मोननो हाया नामा बेखौ आं मालाबाबो जाहोनो हाया नों आंनिल'खा होमबा नों मानो गुबुनफोरखौ मोजां मोनो आं रावखौबो मोजां मोनाखै आं ब्रेकआप खालामजोब्बाय सेंग्राफोरजों आच्छा नों बुंबानो आं नर्मेलाव लानांगौ नामा खोनासं बादालि नों दिनैनिफ्राय सिखिरिनो फन दा हरसै सिखिरिया नोंनि थाखायनो आंखौ गाज्रि मोनबाय दिनै आंखौ सिखिरिया नोंनि थाखायनो रायहरबाय दुखु मोनबाय होनबा नों बिदिसो होनबावदों नों खोनासं बादालि जों सानैनि लामाया मालाबानो गावस्राबाय बेनिखायनो नोङो आंनि लाइफआव मालाबाबो इन्टारफियार दा खालामसै बादालि नों मानो एसेबां अख्रा बाय नार्जि बाय माबायदि मानसि बे बादालिया माबायदि सिख्ला गोसो थोफ्लांना लानायमोनब्रा आंलाय ब्रेकआप जाखांनायनि उनावबो आंनि खिथुखौनो गारा मा खालामबावगोन आं बे बादालिखौ बिनि थाखायनो दिनै सिखिरिया आंखौ रागा जोंबाय मा जाबावगोन